हेलो एवरीबॉडी खुलुमबाय गोबाव उनाव दिनै मोनसे भिडिअ बानायबाय दा समा फुंनि 9:30 आनो जाबाय ओमफ्राय दाबो खया थागासिनो माने दंगासिनो खया दाबो माने खाराखै जोबोद खवा ओमफ्राय सानखौबो दाबो नुनो मोनाखै दा आं न'आवनो दंथ'यो गामियावनो दंथ'यो मानोना जोंनिया क्लास जाथ'वाखै अनलाइनसो जागासिनो बेनिखायनो आङो न'आवनो दंथ'यो ओमफ्राय जानुवारिनिफ्राय जानो हागौ क्लासआ आरो एग्जामाबो जानुवारिनि लास्टआव जानो हागोन बेनि थाखायनो जानुवारिनि फार्स्ट बा डिसेम्बरनि लास्टआव आङो रुमाव थाहैनोसै उनाव नायनोसै दाबो खवाया दाबो दङ साना दाबो नै साननि महरखौ दाबो नुनो मोनाखै बे नै माइआ हाजोबबाय सेंग्राफोरनि माइ आरो सोरबा सोरबा जायनि माइ दङ बेफोरखौ हाजोबबाय दा रानस्रावस्राव गोरान नुनो मोनबाय आगोलथ' गोथां गोथांमोन एकदम सिनारि ओजा हिमालय हाजो दं नाथाय हिमालय हाजोनि महरखौ नुनो मोनाखै दाबो आरो दाखालि जा इलेक्सन जानानै थांबाय बेनिफ्राय दा जेनेबा गोदान सरकार दाबाय जोंनि बे बिटिआर हालामाव बा बिटिसि हालामाव जायखौ जों दा बिटिआर सिम आपग्रेड खालामसिगोन दा नोंथांमोना बे सरकार दानायाव गोदान सरकार फैनायाव नोंथांमोननि रेसपन्सआ माबायदि एबा नोंथांमोना बेसेबां गोजोनदों बे गोदान सरकारजों आरो नोंथांमोना माबायदि मोनो नोंथांमोना बुंनो हागोन कमेन्टआव आंबो मिथिनो लुबैदों खानाया माने कम्बल खोबना उन्दुनायखाय लेथ्रा जाना दं सरि फर देट आङो साननैसो सिगां रुम गोदान लादोंमोन ना गुवाहाटीयाव ओमफ्राय बेयो जोबोर फिसामोन रुमा ओमफ्राय आं बेखौ सोलायगोन होनना बुंदोंमोन ना ओमफ्राय आं बेखौ दा सोलायसिगोन आं रुम गोदानखौ नागिरखाबाय आरो मोनखाबाय आङो दा मालिकजों रायलायखाबाय दा आं गुवाहाटीयाव थांब्लानो बेखौ शिफ्ट खालामगोन आरो रुमखौ होमबा नोंथांमोननोबो देखायनोसै आं बाइक लांबानो खारनाय स्पिडजों थांबा दा बाजार थांना फैनो र' पाकसे ओरैनो ना बायनो लागा दं ओमफ्राय बे निटेक्स लपेना बार हाबोलै बाइक सलायबाथाय गुसु गुसु मोनलांलाङो ओइ इथु किमान किमान 20 फुवा 20 sundalnya gosok boleh बाजाराव माने ना फिसा लायनो थांदोंमोन आङो ओंख्रि गोबाब संनोनो ओमफ्राय दा मोनफैबाय आं दा नाखौ हैना फैनोसै साइकेल लानानै थांफिनसै आं दसे गामियाव सेंग्राफोरजों मोनसे मोजां खौराङा जाहैबाय आंनि लार्नार लाइसेन्सआ फैबाय आं बेखौ मैया मोनबाय आं माने एप्लाइ खालामदोंमोन ना ओमफ्राय मैया एप्रुभ जाना फैबाय आरो ना आंनि लार्नार लाइसेन्सआ दिनै जोबोद गुसु मार'ले बोथोरा दहाय फुंनिफ्रायनो ओमफ्राय अब्लाबो जेनथेन मेनथेन दुगैथारबाय आं खानायाबो मा लेथ्रा जादोंमोन ना ओमफ्राय सिलोबबाय सेम्पुजों ओमफ्राय दा सान्दुं सायगासिनो दासो सान्दुं ओंखारदों ना साननि मोखांखौ दासो नुनो मोन्दों आं दा बावैसो उन्दुना सिखारबाय दसे माने थाम्फैया दिगदार बायदों आं दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय उन्दुनानै दा सिखारनानै दा मोखां सुनानै नै थाइसे नारेंखला जानोसै नारें कमला मोनबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आं दिनै बे भिडिअखौ फोजोबनो सानबाय भिडिअ होथारिखाय आं दिनै मोनसे भिडिअ बानायनानै होनाय जाबाय बारा इदि एन्टारटेनमेन्ट गोनां बा इनफरमेसन गोनां जायासै बा एक्साइटेड गोनां जायासै आरोना जायखिजाया
अब्लाबो बानायथारबाय होथारनोसै बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय।